রে জয়েল সিং আজরানি স্বরাষ্ট্রমন্ত্রী থাঙ্গি দরবার খাইনে নাংলিয়া দিনেশ সিং কমিটি খাইমা রেখা হেলিকপ্টার নখরি मा फाइका नों खालायमे दे अन जों जदि खागलायजां मुसुबलायमां तंखांखाय जों किन्तु दिनैनि जों जे जायगायाव बासाय कक्सआव अब जखन 1 कोटी 90 लक्ष बांग्लादेशनि 510 नखरि फायानो 1 सेकेन्ड नांला जखन काटातारनि बेरा काफिगै तिब्रा हावा हापायनाय आफ्रोजों बांला कतर फायै कमाय थांनाय नों कमाय थांनाय दे कमाय थांनायनि आगे नों बुयो सेगमानाय नांनाय कक बायो सामुं बायसे मांनाय खादानि ताकते हुकुजों फायनि थांचा बेलाय ककतर थांचांनिबो बेलाय खेर बखा कतरनो नांगौ नोंहा सेक्रिफाइस खायमानाय दे चंद्र हलिया जे रनाय आदिनो बयनो बुथारनाय निजिब थैनाय संग्राम मा खायनाय जों 2018 नि 10 तारिख डिसेम्बर लामा कासुमानि 25 तारिख आगस्ट आगरतला सिटिजेन तंसिरि खबायान चिनि हाबियान कमाय थाका चिनि हाब गरीखानि सामानि प्रमाणले अ हासिनि यादे आगरतला चिनि राजधानी यादे आरने उजेंद्र प्रसाद चिनि यादे मागम मालिया नेन्सि देबमन साजाक आइन लंघन ताखायदे गुलिर बासानाय बिप्लब देब बांग्लादेश नि फाये मुख्यमंत्री चावै जेखाने लामा कासुनाय आरो नासुर रायसिनाय आम तुई फारिस आ शक्ति तोरे तो दिना तिनि कयनाय टीएसएफ नो आगरतला मुभमेंट खायदे आगरतला तारिख खायदे मो चिनि हा ओ हानो चिनि गासायो ओ